खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लाना फैलायबाय आरोखि माने दाखालि दागगारि बाजाराव मोनसे सल' जादों आरोखि ओरैबायदि सल' गिदिरथार आरोखि सासे दाउ फायखारि आरो सासे फिथोब फायखारि आरो माने फिथोब फायखारियाबो फिथोबखौ होसोदों आरोखि आरो दाउ फायखारियाबो दाउ होसोदों माने सासे फाननो लांनायखौ फिथोब फायखारिबो आरो दाउ फायखारियाबो होसोनाय जादों आरो दाना बेबो होसोबाय ओरैबायदि होसोलायदों होसोनानै एखेबारे मा खालामबाय बाजार गेजेरानो एकदम सानैबो सौग्रावलायनानै बेबो गांलाब गोग्लैबाय आरो सानैबो गोग्लैबाय दाना एखेबारे हिन्जावाबो रागा जोंबाय आरोखि हा नोंहा मेगन गैया नोंहा आंखौ बेबायदि सौग्रावनो आंखौ बेबायदि सौग्रावनानै खोख्लैनो लाजिया थाजिया ओरैबायदि होनबाय आरो तखननाखि हौवायाबो बुंबाय नोंहानो मेगन नुवाखै नों सौग्रावनायावसो आंबो सौग्रावदों ओरैबायदि जाबाय आरोखि दाना बेबो जेना ओरैबायदि माने थरख' बिथरख' जाबाय आरोखि बिराद थरख' बिथरख' जाबाय आंनि आखाइ दोलाबनाया गोग्लैनानै आखाइ दोलाबनायनि आंनि खथि पुरन नांगौ जाबाय हौवायाबो जाबाय आंना हान्थु सानाया खथि पुरन नांगौ जाबाय आरो दाना बेबो जेना एखेबारे नारा नाथा फुरा माने नाज्रेदलायबाय दावराव जाबाय आरो दाना एखेबारे पाब्लिकआबो ओरैबायदि फैबाय जोम फैबाय आरोखि फैबाय मा जादों जाबाय हनै बेनो आं दाउ होसोदोंमोन लाबोनायखौ बे दाउ होसोनायावनो बियो आंखौ सौग्रावनानै आंखौ खोख्लैदों नै आंखौ आखाइ दुलुबाय जाबाय दाना हौवायाबो जाबाय नै बेनो सौग्रावदों आंबो फिथोब होसोदोंमोन आंखौ सौग्रावना बेनो एखेबारे खोख्लैदों जाबाय आरोखि दाना रायजोफ्रा बुंबाय हाबाब र' सानैबो गोग्लैबायबा मा खालामबावनो ओरै होननानै माने रायजोफ्रा बादा होबाय थेवबो बिसोरो मानिलाया आरोखि नाज्रेद नाथेर जालायलायबाय आरोखि बिसोरो तखननाखि रायजोफ्रा बुंबाय र' जाबाय गोग्लैलायबाय सौग्रावलायबाय जखन मा खालामनो जाफनांबाय नोंबो एखेबारे दाउ मोनगौबा होसोबाय बेबो फिथोब मोनगौबा होसोलायबाय सौग्रावलायबाय दे जाबाय जाथोंसै ओरै होननानै आंनो मान सन्माननि गोग्लैनायनि आंनो खथि पुरन नांगौ जाबाय हौवायाबो आंनो नांगौ जाबाय आरोखि बेबायदि बेनोबो नांगौ जाबाय आरो तखननाखि रायजोफ्रा होनबाय र' नोंसोरथ' गोसो जानानै सौग्रावलायाखै माने नोंसोरो एखेबारे दाउ होसोनाय आरो फिथोब होसोनायावसो सौग्रावलायदों र' ओरै होननानै हौवाखौ सोंबाय आच्छा नोंहा फिथोब जे होसोदों नोंहा हिन्जाव दंना गैया ओरै होननानै सोंबाय माने आंहाथ' हिन्जाव गैया आंहा हिन्जावा माने फिसा सासेयावनो थैजादों दा आंहा हिन्जाव गैया आरो मा जाबाय दाना हिन्जावखौ सोंबाय नोंहा फिसाय दंना गैया होननानै आंहा फिसाय गैया फिसाया आंखौ गारनानै गोजानाव खारलांबाय दा आं दाउ फायखारि मावनानैसो जायो जाबाय आरोखि हाब होमबालाय नोंहाबो हिन्जाव गैया बेहाबो फिसाय गैया जोबोद मोजांनि बाथ्रा होमबालाय नोंसोर जुदि लालायोब्ला बा लालायनो सानोब्ला नोंसोरखौ जों रायथिनायबो जाबाय नोंसोर लालायोबा लालायनो हागोन आरोखि होननानै बुंबाय तखननाखि हौवाखौ सोंबाय आरोखि दे नोंहाथ' हिन्जाव गैखाया बेहाबो फिसाय गैया नों लानो नामा ओरै होननानै तखननाखि हौवाया बुंबाय दे जुदि गाव लायोब्ला आंहाथ' ओंखाम संनो मावनो दांनोबो नांखागौ आं लागोन ओरै होनबाय दाना रायजोफ्रा बिदि सोंनायाव हौवाया बिदि होनबाय नालाय दाना हिन्जावखौ सोंबाय हिन्जावखौ बुंबाय दे नोंहाबोथ' फिसाय गैया नों लानो नामा ओरै होननानै बुंबाय आरो तखननाखि बेबो बुंबाय आं बेसे बिदि दाउ फायखारि खालामनानै जाबाय थानो आं फिसायबो गारना खारजानाय हिसाबै बेबायदि दाउ फायखारि मावनानै जायो जुदि नों बे लायोब्ला आंबो थांनो राजि जाबाय आरो बेबायदि राजि होननानै बुंबाय नालाय होमब्लाथ' बाजारनि मानसिफ्रा रायजोनि मानसिफ्रा बुंबाय दे होमबा नोंसोर लालायोब्ला नोंसोरखौ जोङो बाजारावनो रायजोफ्रानो माने सोंबाय फिनबाय दा नोंसोर लालायनो हागोन होननानै बिसोरखौ रायथिना होबाय आरो दा बिसोरबो जाबाय बेहाबो फिसाय गैया बेहाबो हिन्जाव गैया होमब्लालाय जाथोंसै जा सौग्रावबाय बेफोरखौबो दुखु मोननो नांला जाफनांबाय जेला सौग्रावबाय जेला लालायदो आरो मा होननानै माने बिसोरनो हाबा लानो थोनबाय आरोखि
तखननाखि बिसोरो मा जाहैबाय बेबो दाउ फायखारि खालामाखिसै बेबो फिथोबखौ नागिराखिसै डाइरेक्ट माने हौवाया माने बे हिन्जावखौ लानानै थांबाय आरोखि गावनि न'आव लानानै थांबाय गावनि न'आव लाना थांनानै हाबा खालामहैखो ना माखो माने हाबायानो खालामहैखासिगोन बियो हाबायानो खालामहैखासिगोन होमब्ला माने नायदो बिसिना बे एखेबारे फिथोब होसोनाय दाउ होसोलायनायावनो सौग्रावनानै बिसिनि खाफाला माने बिसि फिसाय जानो मोनबाय गेवबाय आरो बेबायदि मानसिनि खाफाल दाखालि बेबायदिनो जादों आरोखि बाजाराव रायजोफोर नंगौबो दाउ फायखारि अमा फायखारि होसोनायानो गावजों गाव देबोर नाबोर जालायलायो गावजों गाव गोग्लैलायो नों नायल' प्रत्येक बाजारावनो नाय नोङो दाउ फायखारि अमा फायखारि फिथोब फायखारि होसोलायनाया बेबायदिनो जायो आरो नंथारगौ नंखाय नंब्ला नोंथांमोना रायजो राजाफ्रा हाथाय बाजाराव नायल' दाउ फायखारिफ्रा होसोलायनाया हान्थु दुलुलायनो नागिरो गावजों गाव गोग्लैलायनो नागिरो ओरैबायदि मैगं होसोनाय होन मैगं फायखारिफ्राबो बिदिनो सेलायलायनाय दाउ फायखारिफ्राबो सेलायलायो अमा फायखारिफ्राबो बेबायदिनो सेलायलायो आरो रायजोफोर नंखाय नंबा रायजोफ्रा बाजाराव नायनो हागोन माबादि दाउ फायखारि मैगं फायखारि होसोलायनानै सेलायलायो पाब्लिक फाननो लाबोब्ला नों आं फाननो लांनायखौ माबादि होसोलायनानै सेलायलायो एखमबा मनाफ्रानो जिलायलायो मनाफ्रानो जिलायलायो आं लानोसै ओरैबायदि जायो आरोखि एखेबारे दा बर्थमान सोलिगासिनो दं नंखाय नंबा रायजोफ्रा बाजारावल' नायो आरोखि बाजाराव नायबानो नुगोन दाउ फायखारि अमा फायखारिफ्रा माबादि सेलायलायो नायदो संसार जानांगौनि थाखाय थाइसे थाइनै खामायनांगौनि थाखायनो बेफोरबायदि जायो आरो मा रायजोफोर नंथारगौ बे एखेबारे दाखाल सौग्रावलायनानै हाबा जानाया जाबाय दा बिसोरो मोनलायलायनाय जाबाय आरो गोजोन्थों रायजोफोर गोजोन्थों